बिटिसिआव दावराव दावसियानो दावराव दावसि असान्तियानो असान्ति कुनु जोबनो गैया। फिन आरोबाव गोदानै मोननै उग्रपन्थी हानजा जोनोम जानायनि इसारा। रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय। गिबियावनो मोनसे जोबोद गिदिर खौरां, गुड निउज। डक्टर रन्जन दैमारि सारा सोर बेखौ रावबो सिनायै मिन्थियै गैया। डक्टर रन्जन दैमारि सारा बिटिआरनि सासे सागानगिरि। डक्टर रन्जन दैमारि सारा सासे बिटिआरनि सिग्नेटेरियान। अब्लाबो डक्टर रन्जन दैमारि सारा दिनैसिम जोबथेसालियाव जोबजानानै दङ। मोजां खौराङा बेनो, डक्टर रन्जन दैमारि सारा फैबाय थानाय बे जानो गोनां इन्टारियाम बिटिआर गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार, गाहाय दैदेनगिरि जानो थांगासिनो दङ रायजोफोर। मानो होनोब्ला प्रमद बर' सारा रायजो सभायाव एमपि जाहैनायनि मेन उद्देश्यआनो बेनो। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ थाब समावनो पास खालामनाय। 125 एमेन्डमेन्ट बिला जै पार्लियामेन्टआव पास जाबाय, डाइरेक्ट रन्जन दैमारि साराबो उदां जानायनि लामायाव। उदां जानाय लोगो लोगोनो बिथाङा बिटिआरनि चिफ मिनिस्टार महरै बिटिआरखौ सालायगोन। जोबोद मोजांनि खोथा रायजोफोर। बेनिखायनो आं दिनै एक्स एनडिएफबि ब्रादारमोनखौबो खावलायनो सानो, नोंथांमोना गोनो गोथो उल्थां फाल्थां सानलायालासिनो गंसे खुन्थियावनो ज' गसंनानै डक्टर रन्जन दैमारि सारनि सायाव अननाय दङब्ला, जाथिनि सेन्टिमेन्ट दङब्ला, नैबे जानो गोनां एमएलए इलेक्सनाव जाहाथे इउपिपिएल दोलोखौ ग्रोम ग्रोमै मदद होयो। एनडिएफबिफोराबो दिनै गंसे खुन्थियावनो ज' दिदोमै गसंना थानायमोनब्ला निस्सय बेफोरबायदि अबस्थाया जानाय नङामोन। गंसे खुन्थियावनो ज' हमथानानै दैदेनगिरिफोरखौ नारसिनबाय थायोमोनब्ला, प्रेसार होबाय थायोमोनब्ला निस्सय बेफोरबायदि प्रप'जालाया माब्लाबानो सुफुंजागौमोन होननानै आं सानो। दिनै डक्टर अनजलि दैमारि मेमा मिरौ जिरौ एनडिएफबिफोरखौ लानानै मोनसे अल्टारनेटिभ हानजा दादों। माबा हाथाय बाजारफोराव गेलामाल दखान होनायफोर बायदि सोलिबाय दङ। हाग्रामा महिलारिजों माबा बाजार दाम दर सोलिगासिनो। दिनै बिपिएफआबो बुंगासिनो बिटिसिआव सान्थिनि मोनसे परिबेकआ फैबाय, गोजोना फैबाय। नाथाय दिपेन बर'नि मोनसे अडिअ कल रेकर्डआ ससियेल मिडियायाव मैया हगारगासिनो दङ। सान्थिथ' जायाखै, मोननै उग्रपन्थी जाबाय, मा सान्थि जादों बे होननानै। दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो। आरो माखासे मिडिया लांनो हो। ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरकाराव। आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थी जन्म जादों। दा बेयाव बेनि सायाव मा बुङो? बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थी जन्म होग्रा मानसिया सोर होननानै। नाम बुंनो दरखार गैया। उग्रपन्थीखौथ' जन्म होबाय, बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ। आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै। टप टु टप जायो नालाय। आरो दा नोङो सासे सिफआ आरो सासे एक्स सिफजों नांलायनोथ' दरखार गैया। बेखायनो बे इएमफोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने। दे जागोन दे सार, आं बेखौ थिग खालामगोन दे। गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार। जागोन सार।